जाबाय बहुद हाइफाइ दामोन साबायखर थानांगोन बिथाङा हायलालाय हयलालाय मोसादोलाय सफैलायबाय बैसागु बोथोरा मोनफैलायबाय हायलालाय हयलालाय मोसादोलाय रायजोफोर जोङो 5 नं गेरगाजुलिनि राजीब बसुमतारी न'खराव दंफैयो दायो नै जों मोसाखांबाय दा जोङो थान्दा लोंनो नागिरदों देउरिफोरनि नै न'खरा मानबाथानो नागिरदों लोगोफोर जोङो दिनै लाइमोन आफाद गागि आफाद लुफुं आफाद माइनाव आफाद जयै जोङो बैसागु हानजा मोसानाय हाबाफारि जों लाबाय थादों आरो आवगायगासिनो दं बेनिखायनो जोङो दायो 5 नं गेरगाजुलि गामियाव मोनफैनो हाबाय 4 नम्बर गेरगाजुलियाव थांगोन इमान खस्थ' खालामनानै माबायदि मोनाजासे थादों आयै फिसाफ्रा नोंथांमोना गोबां फरायनाय मानसि दङ दिनै जोंहा हाखु दाखु जानाय लोंनायखौ खालामनो गोनां जाबाय मानो होनोब्ला नै दिनैनो थांनो गोनां माखासे मानसि दंमोन उन्दैयानो मोसानो रोङो बुजायनाय हाबाफारि दायो बुजायबाय थादों आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे लाइमोन आफादखौ अराय हेफाजाब होगोन मानोना बाथौ धोरोम होनोबा जोबथा बैसागु मोसानानै जोंहा लाइमोनफोरखौ ओंखाम जाहोनो नागिरदों नै दायो औ दिनै जोबथा बिदायथ' आरो इयुन बोसोराव जोङो लोगो मोनबावगोन सम सम गावसालिया प्रग्राम जाबा लोगो हमगोन दै जोंहा दायो ओंखाम जानो नागिरदों नै ओंखाम जानो नागिरदों नायदो लोगोफोर जोंनि फिसाफ्रा
नै बिफाया नै ओंखाम रानग्राया